Yodrogol more channel स्वागतम आंनि चेनेलनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो अननाय मोजां मोननाय आरो गोरबोनि हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय। हेपि हलि टु ऑल यू गाइस। नायगिरि बिथांमोना बयबो मिन्थिखायो जे हलिया जोंनि भारतबर्षनि एंगारनो हायै मोनसे गेदेर उत्सव, जाय उत्सवा बयबो जाथि धोरोम बासियालासेनो जयैनो दावगालांनायनि मोनसे इसारा होयो। दिनैहाय मथते चैत मासनि 3 तारिख बांला 1428 बांला आरो इंराजिनि 2022 18 मार्च मथते दिनैहाय बेवहाय जे हाबाफारि लादों बे जाहैबाय बाल सेवा होनो भगवान कृष्णनि फुजा होनायनि उनावहाय माने बेबादि उन्दै उन्दै गथ'फोरनो जाहोयोब्ला माने मुक्ति मोनो होनना बुङो। माने दा बे मोनसे भगवान कृष्णखौ जेला फुजा होयो बेनि उनावहाय बेबादि भगदान बेयो माने जाहोनाया मोनसे बहुत महत्वपूर्ण एबा बिराद गोनां हाबाफारि जायो आरो दा बेवहाय दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिसोरो जाहैबाय मथते कृष्ण रूप नररूप कृष्ण बुंनो थांब्ला ओमफ्राय नै बिसोरो जाहैबाय राधा राधा बिसोरो रायजोफोर लोगोसे गोबां भक्तफोर दङ बेजों जाहैबाय बाबा शिब दर्शन हारि मखम बोराइ बाथौ दालाइस्रा आश्रम बे गासिबो भक्त सारा दर्शन जाफैनाय बिसोर गासिबो जादो दे आबौमोन भगवान कृष्णफोर राधिमा। दानिया उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहोखांनायनि उनावहाय बिसोरनि आखाइफोरखौ खुगाखौ आरामै सुनानै होनाय जायो। दा बे सिनखौनो देखायनाय जायो मानो होनबा गथ'फोरा सुनो रोङा आरो बिसोरनि आखाइफोरखौ सुना होयोब्ला बाहायबो मुक्तिनि रुप मोनो। बेनि उनावहाय आखाइ सुखांनानै उन्दै उन्दै गथ'फोरनो बस्त्र दान एबा गाननाय जोमनाय बेवहाय बिहु गामसा एबा गस्ला होनाय जायो। बेवहाय हिन्जावसा जरा दङ आरो हौवासा 7 जन दङ मथते 9 जन गथ'फोरनो बस्त्र दान होनानै एबा गाननाय जोमनाय दान होनानै भगवान कृष्णनिफ्राय बोर लानाय हाबाफारि बियो। दा बेवहाय मेन उद्देश्यआ जाहैबाय सोरबाफोर न'खराव जायखिजाया माबा मोनसे खामानि बाधा कर्मफ्राव फरायनायानो होन रायजो जानायनि माखासे बेले बेजे थाखा फैसा रांखावरिनि अभाब बा बायदिसिना माबाफोर रिन दन्द'फोरनि थाखाय खामानिफ्रा बादा बिगिनि जाबाय थानाय बेफोरबायदि सन्देह जेला थायो अब्ला बे कर्मखौ मावनाय जायो आरो जायखिजाया बेखौ गावबागावनि धर्मनि गेजेरजोंबो मावनो हायो बा जायखिजाया कृष्ण मन्दिराव बे जिनिसखौ खालामनाय जायो आरो खालामोबा बेखौ एखेराहि खेबथाम बा बोसोर मोनथाम खुंनांगौ जायो बे हाबाफारिखौ अब्ला मोजां फल मोनो होननानै माने बिसास खालामनाय जायो आरो मथते फ्राय फोरमानबो मोनो। दोस्तो हेपि हलि अनदाइबो भले we wish to all of you guys happy holi no war be friend